guys, welcome back to my Orang Panggil di YouTube channel ang arah dini. Suddenly moनसे video बनाने थांगासिनो दं दिनै गामियाव गामिखौ नोंथांमोननो देखायगोन आरो ना guys. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो आं दा स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ आरो लोगोसे दं साइकेलसो दिनै. So नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम दाय ट्रेभेल खालामनोसै गामियाव. So guys, नोंथांमोना नायबाय दं आंनि साइकेलखौ. आं माने सफै दा गामिनि न'सेयाव दं माने बाजै लाहानो एखे गय गायगासिनो दं आरोना बागान बानायबाय दं सट्टि मट्टि बागान. नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जामेला बागान नै थालिर गय गायगासिनो दं आरोना ओइ बाजै आरोना आइ आरो बैसानि न' गय गायबाय दं. नोंथांमोना नायबाय था गय गायनायखौ आयन हरदो आरोना बाजैया ओमफ्राय नै गय गायबाय दं. ओमफ्राय इजा पुरा थालिर गायदो गय गायदो मानोना गाइस अखा हादोंमोन दिनै बेनिखायनो दा हाया सिदोब जाना दं नालाय बेनिखायनो गयखौ गायदो आरोना माने गयखौ जुन जुलाइ बिदि मासाव गायनांगौ आरोना जि गायो आरोना दंफां गा जियानो जा गय दंफां जा जियानो जा माने दंफां बुस्थुखौनो गायनांगौ आरोना जुन जुलाइ मासाव मानोबा थांखाङो दै मोनो मानोबा बिदि आरोना गाइस. नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो दा गय गायबायदों इजा मामा आरोना आमलाइ दंफां इयो फैनाय बोसोरबो मोनजासिगोन खोमा नै आमलाइ दंफां आरो गाइस इनो जाबाय जोंनि गामिनि मामा आरोना हारसानि बुङो नामघर आरो बर'निनो थानसालि जोंनि बाथौसालि आरोना इनो नैबे जोंनि गामिनि नैबे बाथौ आरो बेहायनो माने जोंनि गामिनि फुजा हक जि हक जायो आरोना गाइस. बेनो जोंनि गामिया आरो बिजा गामिया बेसिगिया 20 घरल' दं गाइस. गामिया बिराद खम आरो नै बेफोरनो आरो लोखि बावो बेहाय आरो आवगायाव थांगोन नायबाय था नसे इदिनो हाबलांगोन आरोना सोरबा नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम दा आं थांनोसै आरो आवगायलांनि आरोना गाइस नायबाय था नोंथांमोना. आरो गाइस बेफोरनो जोंनि गामिया आरोना बैलाय बेनो गामिफ्रा बे गामिया जोंनि आरो बे जाखावसेया जाबाय बेलेग गामि बेसिगिया गाइस 20 हाउस 20ताल' नङा आरो नै बे जोंहानि बायलाहानि न' आरोना बे मोनसेयानो. आंजों जे थाफायो सासे गथ' आकाश बिसानि न' मोनफैदो आरो बेनि बिब' बन्ति आरो बै जा गामिनि गथ'फोर दं आरो इजा दं आरो नै गथ'फोर दं. हाय होनब्रा खेमसे हाय अन इउटुबाव आरो बिसोर सब गासैबो बिनानाव जायो आरो बेफोरो जायो आरो पोवालिफोर आरो बै सासे फैबाय दं तेप्रा दं. हायनलै मेगनखौसो इदि नायबाय दं बिनानावा जोंहाना आरो बैजानै पोवालिफोर दंजोबो मानो होननो रोङा अन्नानै आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनब्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बेखौनो सालायगिदिङानो बिसोरो एखे सालाय गसंनो आरोना गाइस. आरो नै गाइस बे आकाशलानि न' नुखाबाय सागे आंजों जे सासे पवालि थायोना बे आनबक्सिं खालामनो थांनायाव जे बाइक सालायदोंमोन पवालिया बिथांनि न' आरो बेबो आदालाहानि न' सब परियाल आरोना आरो बै जाबो दं पुरा आरोना गाइस. आरो मा मैगं इयो मा मैगं मा होनो इखौ एलान्सि ना मा होनो इखौ मा होनो हेलांसिनो कलमना हेलांसि ना मा होनोलै आंबो मिथिया जाना मोनफेराखै बाय गाइस. बे ओंख्रिया बिराद ताजा जागोन आरोना बे बिराद मोजां जागोन आरोना गोथाव जागोन आरोना जोला नाङो. गाइस नोंसोर माबा मोनसे बुंनो नामा हा हायेनब्रा हायेन आया हायेन ए हायेन
Hayon. Hayon. Langsung dulu guys. Gotofra. Hayon deh. Hayon. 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 Hayon bra. Hayon. Hayon alaikum. Nah. जोंनि गामिनि गथ'फ्रा एबा सिख्ला जा सेंग्रा जा बिराद लाजुखा आरोना लाजुखि बिराद थारमाने लाजियो आरोना बिसोरो बे केमेरा होनबा माने केमेरानि आगोलाव थानो गियो आरोना स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हा आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो आरो लोगोसे बेल आइकनखौ टिप टिप दामनो हो अलाव आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामथार आं आवगायबो भिडिअ बुंखादोंमोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ बिराद खम कमेन्ट होयो स' होनांगौ एसे बुरजा बुरजानो स' गाइस नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो 1K जाहोदो अब्ला आं नोंथांमोननो बहुद सारप्राइज होगोन आरोना गाइस स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना प्लिज भिडिअआ मोजां जाबाबो नायदो नोंथांमोना जोबजासिम आरो मानो होनब्ला गाइस लकडाउननि दिन बेनिखायनो गिदिंनो मोनाखै बेनिखायनो गामियावनो बेरायलाबायदों आरोना गाइस स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन उनाव